मिथिंगा लरग' नों आंजों दसेल' हाबा जाफानानै नों आंखौ गारनो सानदों दा बे ससियेल मिडियायाव नों आंखौ गासिबावबो गाज्रि मुं लाहोजोब्बाय दा नोंखौ दिनै नागाराब्रा जोङो नोंखौ साला बे लबार बोफ्लनाय बायदि नोंखौ दिनै गावफ्रुजोबथारगोन आङो साला मिथिंगा सुवाद आच्छा गेमस्रि मोजाङै हमना हो बे साला मिथिंगाखौ बेखौ साला दिनै गावफ्रुजोबनासो गारथारनांगौ बाबा गेमस्रि सना नोंलाय आंखौ मानो एफा गाज्रि जोनो सानखोब्रा बे साला फाग्लिया सिगां मार्शेल आर्टनि मास्टारसो लानायमोन नामाब्रा बेनिखायनो जोबोद गोरोंलै बे फाग्लिया बोरैबाबो फिनाय गावबा हांगौलै आच्छा आंखौ मानो बिदि खालामनो नागिरखोलै नोङो गेमस्रि सना साला बे मिथिया आंखौ गारनायनि खोथाया बेनो जादोंलै गेमस्रि सना बे साला मेहेरखौ गोसोथोनानै दंखोमायोमोनलै बे गेमस्रि साला बेनिखायनो आं बेखौ गारनो गोनां जादों साला बे मेहेरखौसो मोजां मोनोमोनथ' आंखौ बारा मोजां मोनामोन बे मिथिया नङा नङा मिथिंगा नों जोबोरैनो रं बुजिदों बे मिथिंगाया बे मेहेरखौ बे फिल्म शुटिं खालामनायावल' नोजोरा नांदोंमोन बिनिफ्राय रेला नोंखौसो गोसोथोदोंमोन बेयावनो नोङो मानो गारखो आरो हाबाबो जाखाबायमोन साला बे साननैसोआवनो नोङो मानो गारखो बिनिखायनो नोंखौ बे फिल्डआवहाय लाबोनानै गावफुनो होननानैनो बे मिथिया आब'आ आंखौ लेंबोदों बेयावहाय दाना नोंखौ दा मावजिनि जोनो ना मा जोनो दा आंनि खोथासै बियो आंनिनो गोरोन्थि जाबायलै सना दे बोख्लायदो बाथुला आंखौ मानो गावफुनो नागिरखो नोङो सना आंथ' नोंखौ दाबो गाराखैना आंथ' नोंखौ लाफिनगोन आच्छा गेमस्रि सना नोंलाय आंखौ मानो बेबायदि हमथाबाय थाखो आखाया हंगारना होदोब्रा हंगारदो